खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव जों फगबायनाय महर सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लग्सखौफोरा जोबोद साइलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय ना ब्लग बानायदोंसो हय मोखां गन्थं मोदोम आखाइ आथिं हाव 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 आरोना सानसे थोलो थाबाय आङो माने केमेराखौनो अन खालामनो गोसो जाया आरो आंहा फोथायनाय दङ आंनि केमेरानि सायाव माने अन खालामबानो गरमजोंनो माने हेंसो जाखागोन होननानै आरोना ओरैबायदि थायै थायै थानानै ओमफ्राय नै 5टा जाबाय थेवबाबो सान्दुंनि मोदानायानो दाबो खारा आरोना अब्लाबो आङो दे खनसे मोखांखौ हाजिर होनानै लानोसै इन्ट्र' मारनानै लानोसै सानै इन्ट्र'खौ मारिनानै होनाय जाबाय नोंथांमोननि सिगाङावहाय थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो मानसिफ्रा गानफब जोमफब ओंखारदोंसो मा गानो मा जोमनो आयौ जेबोखौनो गाननो जोमनो गोसो जाला मोजां बुस्थु थ्रोब सोनानै जेरावबो थांनो गोसो जाला गरमनि थाखायनो आरोना खायलाब खुइलाब जिराब फाराब मुसि सोनाय गाननानैसो न'आव गोदोनानै थानो लुबैग्रा जाबाय आरोना ओरैबायदि अबस्था बाहेरायाव बारानो गैखायाबा नाथाय बिदि होननानै ओंखाराबाथ' जाया ओंखारथारनांगोन हाबाफारियाथ' जमिनानै दंजोबो इहा तक्कि ओंखाम संग्रानि ओंख्रिनि बास्केटआ फुरा खालि आरोना अनलि अन आलु दालि दाउदै बेल' दङ गिदिं गिदिं बेखौनो जागासिनो साननै जाबाय थांथारनांगोन मा दं मा गैया इलु इला एसेबाबो खनसेनो फोजोबनो नाजाहैनोसै आरोना आङो सिगांनो बेफोर हाबाफारिखौ खालामनानै लागोनसै ओंखारलांगोन नालाय ओंखारलांगोन नैबेबो मेन टारगेट मानो होनबा फिसाजोनि गस्ला दाख्लै बिबै फैबा बिबैजों थांनाय बाजाराव बायनानै लाबोनाय दाबो सोलायहैयाखै गरमनि जुनैनो गावखौ लानानै ओंखारनो बानायनि जुनैनो थांनाय जायाखै थ' दिनै सोलायहैथारनांगोन थांथारनांगोन ओरै ओमफ्राय गोलोमसेव आंनि जोलैफ्राबो रेडि फैदो सना फैदो जाबाय बे खान्दाखौनो गानदो दहायनो दुखांनानै गाननाय सोलायबाय थाला फैदो दै लोंनो सना लोंखादो दे बिमायाबो ओमफ्राय नायथि लांनाया बेखौ सोलायलायनांबायसो आरोना बोरैबाखौसो लाफ्लांनानै आङो दाखालै ओमफ्राय नैबे सासे सुबुंनिखौ सुबायना आङो ओमफ्राय मालाय सुनायखौ लाखिफिनला फैदो माव ओयाव उफाय गैया फैदो ओरै फैदो लाफिननांबाय बिखा एसे बालाबाबो अरजाला एसे बेबस्था खालामनानै गानहोनोसै आं फै बैयाव फैलाय बैयाव फैलाय नै ट्रेन फैगौ हनै थ' नाङा 130 ও আচ্ছা 130 আর ওইটা এটা 120 কম করো অল্প কাকা এটা সাইজটা ডাঙর হওয়ার কারণে আপনি 20 টাকা লাভ হইছে 38 এনে 150 আচ্ছা 20 টাকা 38 এর কাম হই গল বুঝলে কইছে দে मालाय अबेबायदियाव बायो जोंना गरम बोथोरनि एकदम फानलाबायनायावसो बायो आरोना बाजार हाबजेननायाव खुनु खोथा गैया ओजों आपेल बायनो फैदों ओजों फिसाजोआ थाइजौखौसो मोनामसुगासिनो दङ जायाबो फ्रामाबो जाबाथ' लांनो हागौमोन जाया जे जि मोजां नंगौ एखौ नाङा मा जाखाबाय जोंना नंगौना नङा लाया नंगौना नङा थाइजौफोरानो दानो एसे मोनग्लुंलायनाय बेफोर थाइजौआ अराय सम पारफेक्ट आरोना जारलाहाय गोथां फानदों जा मोजां जाया नोङो ओरैनो थगायनायसै बेना दा लानानै र' किसमिस लानोसै किसमिस मोनास्रोलायबाय आरोना ओमफ्राय दाबो गरमानो खारा बाजाराव जि गरमबावसो ओमफ्राय नैयाव एसे नांलाय खमलाय जादोंहाय गन्डगलनो फैदा किसमिस लायदोंहाय खालि किसमिस एल'बाबो जोबलाङो मबाइलनिफ्रायबो जोबलाङो फैसाफ्राबो माबा आखाइनि मैला होननाया नंमारगौसोहाय उफाय गैया एसे एल'नानै लाबावनोसैलाय मबे अरिजिनेल मबे डुप्लिकेट माथो जोरानो दा बाहायबाय थानायानो अरिजिनेल हेभिमोन बेबो माथो जोरासैनो बांद्राय एबार डुप्लिकेटखौसो लांगोन आं खुनु खोथा गैया बे बेसेबां जोरो एबार नायगोन आं এটা কত কইছে এটা কম হয় 200 অরিজিনেল কিবা ডুপ্লিকেটটা কম কর এটা ইউজ করেছ আমি এটা ইউজ করলো ইমানো হেৰি যাওয়াय बाबा बिदि रिमोटखौ जों माला बायनाय मोनलाय आगोलावहाय ना टिभिनिनो खामोन टिभि नङाना बियो टिभि उनाव खनसे बायफिननायसोमोन है मा थुमान सागोन खर'फ्रासो आंनाबो बारा थिग गैला टिभि नायनाय रिमोट गाज्रि जानानै खर'आबो गाज्रि जाबाय मानो लाखो खाटारखौलाय हेट बेटारि दे आं हरगोनब्रा बेयाव हरसै ना आं बे आंखौल' हरसै बेटारि दे 200 लाय नङा आङो 150 नि मोनो बायदिसो मोनदोंमोन खम न हबोल' खम कर কম না হয় 20 টাকা কম দিও হে কি কই 150 লোক না তাহলে 200 হয় 20 টাকা কম দিও আচ্ছা
না কাম তো কৰিব কাম কৰিলে হ'ল ও চেক কৰিব লাগিব না না নালাগিব চেক কৰিব লাগিব না কোনো অসুবিধা হলে বাইদেউ আমি আছি তো ইয়াতে এই গৰমৰ আৰু অহা যাহা একেবাৰে ভাল বস্তু লৈ গেলে হ'ল আৰু কাম কৰিছে না দে ब्लाउसानो सिजोब्बाय सनाफोर ओरैबादि आरोना गेन्दे गेलल'खा गोलोमनानै सिजोब्बायथ' ओंखारबाय नालाय आदारनिफ्रायलाय बहा बारग'नो आदाराथ' न'निफ्राय बारग'आ खिन्थु ओंखारबाथाय आरो बिदिखौ नांगौ जाहैबाय मा जानो मिस्टि जानोखौ बिदि नेरलायनांगौ लायबाय बेलाय आदाया लाबाय बेलाय लाबाय मोनाबाय फैदो लोगोफोर सहायनो हाला आङो आयौ ओइ सियो आरो स्कुटि गाखोबोनानै ओइ रानो आरो सियो थाथ'बानो कुलाराव एसे बार जानोसै खोले दावलांबाबा एसे बिमानो कुलाराव बार जानो होदो एसे हंगार एसे मा होनो कुलारनि बार जानोसै आङो ओरैनोथ' कुलार बिदि बारा थायानो आङो बाहायनायानो जाया नैबेसो बाहायो राजायासो दिनै जानोसै हाला आरोना बाबा उरि बाबा नायदो ओमफ्राय सफैस्लाबोनि थान्दा मोनबाय आथिं सुनालाय गरम मोनबाय होनलायथारोहाय बेबो बेस्रा दे जादो दे प्रभु हरे कृष्ण हेलमेट गाननायजों जादों जेब आरो दखानफोराव हाबबा माबा हेलमेटखौनो खुनानै दोननो बावलायोसो आरोना गाननानै डाइरेक्ट हाबफैबावलायोसो जेन आंनावल' हेलमेट दं होननाय बायदि एसे बार जानोसै सनाफोराव 5 मिनिटसो आरोना हाथारला हा रिमट गोदान लाबोबाय नालाय एसे ट्राइ खालामसै आरोना बेट्रिया सोखानाय ना सोखानाय देलाय टिभि नायनोथ' समय गैया खिन्थु ट्राइ नायनानै दोनसै आरोना जादोंहाय बेसे जोरो गोलैलाबायाबाथ' जोरगोन होनदों गोलैनायाथ' मा होनबावनो आरो वा महारानि भगबान दाना अन खालामदावनानै बाबा दे अफ खालामफिनदो फरायनांगौ गाबोन साननायनि खान्थि दङ आयै सनायासो महारानि बायदि रेडि थाबायमोनहाय थियाटार नायनोसैमोन जोंहा जाया सना जाया दे बाबा दे बे गरमाबो मा बेखेवबावनो थेवबाबो लाबोबाय जखन बे बेमाराथ' दंखायो एसे फोरमायनो ओमफ्राय नैबे बुस्थुखौ आं एसे मोजां मोनगारगारदों दे आङो गोसोम गस्ला लानानै फैदों आरोना नै मानोबा जि गाननो लुगैबावबाय आङो ओमफ्राय रुमाल नङा सना बिमानि ब्लाउस बिगि सनाफोर बिगिया नङालै पेन नङा आं गोदो स्क्रेप ड्राइभार इउज खालामोमोन आरोना बिगि ब्लाउस आरो 3/4 ब्लाउस नै ओमफ्राय एथ'बां ओरै खान्दाबो नङा ओरैबो नङा एकदम बिगि आरोना ओमफ्राय साला प्रिन्टेडसो जाहैबाय ना आङो नर्माल सिम्पोल माने प्रिन्टेड नङि बिदोंमोन गैयानो मालाय माथो होनबावनो फाख्रा सिख्राबाव एकदम ओमफ्राय मोनसेयाथ' बे माबासो भिगला गाननो लुगैदों आं गोसोम भिगला एकदम अफिसार बायदि आरोना अफिसार इन्टारभिउ हैनो थांनायाव गाननाय बायदि आइदे हाला आं गरमखौ ओमफ्राय बेथ' फिसाजोनि बेस्राव नाखाना सोलायनोनो मोनाखिसै आङो सुरां गारबायना ओमफ्राय नैबेयाव नोंनि गोदान सना नोंनि गोदान ओंहाय नोंनिसो प्रभु हरे कृष्ण नैबेयाव एसे बोरैबा सुनानै आया अखाजोर गथ' ओमफ्राय नैबेहाय दङ बेखौ खेव माम्बार खेव नोंनिखौ देखाय आंहा आदानिखौ देखायगोन खेव दे खेव बाहायथ' गथ'आ दिना दे बख'दो ओरै लखबदो नै टिउसन थांनाय मा थांनाय गोलोमनाय ना एकदम दिनावनो खननै खनथाम गांथामसो गानस्लायनांगौ जाहैयो आरोना बेखौबो देखायनोसै आयो गोजा मोनसे गोसोम मोनसे लाना फैबाय दे बा सोरनि आदानि ना सना दे दोनदो मा दोनदो सुजोबनांगौ गाबोन सुनोसै ओमफ्राय बिमाना नै मिन्थावथार ना कालारफ्रानो अबे गरमाव सोर बासिबाय थानो जा मोनो दाख्लै बायनाय दखानावसो नालाय लानानै फैनांबाय आङो सोलायनानै बेयावनो साला दाख्लैनि ओरैबायदि जादों आरोना माइदि गैयिमोन आं गावा होनबाय सुबानो सुथि माबा मोजां जालांगोन थान्दा जालांगोन होनबाय नालाय आंथ' खनसे सुदों खिन्थु बेयाव हमनो हायासै लाखिबाय बेस्रां मा होनबावनो आरोना ओमफ्राय मा होनो
उनावसो आङो बिसो दा होननानै आरोना दाख्लै नै बियो जि अयथासारबो खालामथारदोंहाय आइ गोनाङाव ओंखायनो आं जिखौनो मोजां नायनो मोनाखै बासिनो मोनाखै आरोना नै आखाइया मोनसे बिदि ससेहां फाथ्ला फाथ्लासोहाय ओमफ्राय नैबे मोनसे आखाइया दा बुंसै आरोना मालाबा ब्लग बानायनायाव दाख्लै आं जाबायदि बुंदोंमोन ना फाखराखौ नुजाबाथाय गाज्रि जामोन होननानै बेथ' आरो बांसिन हख्लाबावसो ओमफ्राय थै आं मिथिया आं गरमाव गानथारनोसै होननानै लानानै फैदों न'आवसो गानगोनथ' नै गोमो बोराय आरो नै माबाया एकदम सो नागिरबाय थानो कालाराबो डिस्क' लेन्सार जाजोब्बाय अबेसे न'आवसो गानगोन जानला मालायानो जायो बिदिबो होनजाया मानो होनबा जोङो नंनायनि नङिनि दिनाव र' खेमसेबाबो भिडिअ बानायनाय जाथारोना ओंखायनो जानला मालायानो गानजायो बिदिबो बुंजाद्राया आरोना ओमफ्राय आं ओरैबायदि मोनग्रा जाबाय जे नोंथांमोनखौनो माने आं न'नि मानसि है लाजिनांगौ लागा गैया जेबो गैया न'आवसो थागोन न'नि मानसिसो नुगोन बेबायदि मोनग्रा जाबाय आरोना ओंखायनो जानला मालाजोंनो खावब्ला ओंखारबोयो आरोना आले ब्लेला माने मुसुखाफोरखौ लानानैनो ओमफ्राय नै दानि कुलाराव जिरायनानै गस्लाया रानबायमोन ओमफ्राय आरो दसेनो नोंथांमोनजों बेखौ बेखेवनानै देखायनायावनो नै सिजोबफिनबाय ओमफ्राय नायदो न' सिङाव जुदि फांखा लागायनायावबो जुदि बेबादि रोसि बोहैजोबबानो आयौ होमबा सानना नायदो माबायदि गरम जोंनि रुमा आरोना ना अबेबा सोलायनो होनबा सोलायनो हायो ना अबेबा रुम नागिरफिननो होनबा नागिरनो हायो बिफायाथ' होनदों हाथारलाबा अबेबा नागिरफिनदो एसे थान्दाफोर मोनो खोमा होननानै आरोना ओमफ्राय सोर फाग्लि बे गरमावबो मानसिनि न'आव थांनानै रुम सोंबावनो आरो स्कुलावबो थांबाय थानाय जाला खबर लानायबो जाला नै दांबानो अरखि बायदिखासो आरोना सयथिबो नै ओरैबायदि बे गस्लाफ्रा बे रुमाव लामनानै दोनोबा फेन नांलाया ओरैनो सनसना राननानै थाजोबखायो जायखिजाया जियानो आरोना ओरैबायदि अयथासार गरम मा खालामनो आरोना ओमफ्राय गाज्रि मोननाङा नोंथांमोनखौ न'नि मानसि बायदि मोननानै जानला मालाजोंनो ओंखारनाय जायो आरोना ओंखायनो बे खोथाखौ फोरमायनाय जाबाय माबा है न'नि मानसिसो नुगोन बिदि मोनो आरोना ओंखायनो लाजिया भिडिअ'आव मैब्रुंब्रुंबो ओंखारनाय जालायलाङो ओमफ्राय आं दा ब्लाउसखौबो गोलाव खालामला ड्रेस पार्टि गानस्लायनानै आङो फिसालाजों एसे बहायनोसै ओमफ्राय जानाय आदार आरि बानायनोसै आरोना ओंखाम ओंख्रि गोजांबो गैया दालिल' इसे दङ ओमफ्राय मैगंफोर एसे लाना फैदों बानायनोसै सोरबाफोर ओंखाम दालि जागोन आं बिमाखौ मा बुंनो आंनि फिसायाबो नै गैला बेस्रा आरो मा होनो फोथायाव फोनलाजोब्बाय एकदम गरमजों ना माजों जि गोसोम जादों उराखाना गथ'आ आरोना बिमाया मोना बुंगासिनो बिब' मोना बुंगासिनो बिमायाथ' बिमा गोसोमखा बिदायाबो बिदा गोसोमखासै फिसाजोआ एसे फुरस्लांमोन दा फिसाजोआबो नै बिब' मोनाथ' होनदों दैखौसो मोजां नङा बायदि मोनदोंहां मादै मा होनो दैखौनो बोरैबा मोदोमखौ गोसोम जानाय बायदि मोनदों होनदोंना दैयासो गोसोम खालामखो ना माखो आंजोंथ' आं बाद होसै आंहाथ' बिदिनोखा ओमफ्राय आं फिसाया खोथाखौ मानो बिदि दाखु बायदि फोनानै लाखो दाखु मंगलसिं खानाय सिननायजों जाबजों माइसुं बेरनायजों जाबजों गोसोम जानायजों जाबजों थख्लिख्लि जालांबाय आंनि फिसाया जेबो नङा दसनाफोर जायफोरा आंनि बेखिनि गालाय गुजाय गथ' गथाय लिलाला गरम फुलायनाय ब्लगसोनो फुराय जालांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच